जाय बर' हारिनि साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआर इम्पस्टरि चेनेलाव बरायना लाग्रोदों। नोंथांमोनखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव बे इउनिक मोनसे एग्जिट पोलखौहाय नोंथांमोननो होनो मोननानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। दा नोंथांमोना बे इउनिक मोनसे एग्जिट पोलनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे क्लियार फैसिगोन जे थारैनो नैबे जानो गोनां सेप्तेम्बराव जानो गोनां जेनाखि बिटिसिनि इलेक्सन बिसायख'थि बे बिसायख'थियाव बबे हान्जाया देरहानानै माने सरकारानो हामारगोन बेखौ नोंथांमोना क्लियारै मोनसिगोन। दा बेवहाय नोंथांमोननि गेजेरावहाय जोङो नुदों दिनैहाय बाहाय बिजेपि दं, कंग्रेस दं, इउपिपिएल दं, बिपिएफ दं, एपिबि दङ, ओमफ्राय जों मिथिबावदों दा एजिपिबो फैगोन, बाहाय टिएमसि फैगोन, भटार्स पार्टि इन्टारनेशनेल फैगोन आरो आदार्स फैगोन आरोखि। दा बे गासैखौबो जोङो जेब्लानाखि जोङो मेथ्स खालामो, जों जेब्लानाखि केलकुलेट खालामो, नोंथांमोननि हालामाव नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय जेब्लानाखि जोङो बेखौ जोङो एग्जिट पल हिसाबै जोङो दिहुननो जों मोनसे थान जायो। दा गतिके ओंखायनो आंना बुंदों बे मोनसे इउनिक, बेनि गेजेरजों जों दा क्लियार मोननो हागोन कि बे इउनिक रिजाल्टखौहाय आं होनाय नङा, नोंथांमोनानो होगोन। नोंथांमोनानो दिनै मोनथिगोन, बे भिडिअनि गेजेरजों क्लियारै मोनथिगोन कि इउनिक एग्जिट पला माबोरै जामारगोन। बिराद मानसिफ्रा साननो जानो हागौ माबायदि इउनिक एग्जिट पल, नङा होमबा? बुहुद। दा बिनिखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय 2 थारिखआवहाय दिनै मोनफ्रोमबो दल संगठना दिनै गामि गामि हाबनानै, एरियायाव हाबनानै, बा दिनै बिथांमोना बुथ लेभेलाव हाबनानै, प्राइमारि लेभेलाव हाबनानै मैखोमै बिफाव लानानै खामानि मावगासिनो दं जे गाव गावनि हान्जाखौ माबे प्लेन, पलिसि, स्ट्रेटेजि बाहायोब्ला माने भटार्सफोरखौ मोनगोन आरो बिथांमोननो मा प्रतिश्रुति होयोब्ला, मा खोथा होयोब्ला, मा मोनसे डेभेलपमेन्ट, मा मोनसे जौगानाय खामानि दिन्थियोब्ला, बबे बाथ्रा बुंनानै सोरखौबा माबा मोनसे मिसलाइड खालामोब्ला बा मिसलिड खालामनानै बुंनो हायोबा देरहागोन नामा, गोबां बाथ्राबो थानो हागौ। खिन्थु बिथांमोननि गासैनिबो माखासे पलिटिकेलावहाय बिथांमोननि रायजो राजाफोराव बिथांमोननि जेनाखि थांखि उद्देश्य लानानै हाबनाय, बेबो बिथांमोननि थाखाय इउनिक। गतिके नोंथांमोना नायदो दाना, रिजाल्टखौ नोंसोर थन' थन' होगोन। इउनिक रिजाल्टआ, इउनिक जेनाखि एग्जिट पल, बेखौ नोंथांमोनानो होसिगोन दाना। आं बुंनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोना क्लियारै मिन्थिसिगोन नंमारगौ, नङा होमबा? दे दिनै स्पेसियेलि मोनथाम राजखान्थि दला मैखोमै हाबा मावगासिनो दं। बेनो जाहैबाय मा, जों मोनथियो दा बिपिएफ, इउपिपिएल, एपिबि आरो फारसेथिं दा बिजेपिआबो मावफागासिनो दं आरो। दा जों बुंनो थाङोब्ला बिपिएफआबो बुङो इउपिपिएल फेक्टर जागोन नामा, होनबा फेक्टर नङा। बा जायखि राजखान्थि हान्जाखौ सोंना थांबानो बिथांमोना फेक्टर नङा होनना बुङा। मानो बुङा जानो? बिथांमोना जुदि बेफोर फेक्टर नङा बुङाब्ला रायजो राजाफ्राथ' माबा जागोन ना, बिथांमोना फोथायनाया गैया जालांगोन। अब्ला बिथांमोना थारैनो गुबुन दलाव बारहैगोन, बे आरो। दा गतिके 2 थारिखआव गासैबो बिटिसिआव थानाय हारि, बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै राजखान्थि फोथाराव फैनानै बिथांमोना सिगाङाव गुबुन राजखान्थिमोन, दा गुबुन राजखान्थियाव हाबनाय, बारनाय, जयेन जानाय, बेबो गोदान नङा, बेबो गोदान नङा। आरो बिथांमोनखौबो बारनो हो, बिथांमोनखौबो हाबनो हो, बिथांमोनखौबो राजनैतिक फोथाराव गावनि सुइटेबोल पार्टियाव हाबनो हो, रावखौबो जों बादा होनो नाङा। मिथिबायना? जों बयखौबो फ्रिदम होनांगौ, गावबागाव खामानिखौ मावनो फ्रिदम होनांगौ। दा दे दिनै बुङो बिपिएफआबो बुङो जे मा, बर'नि अनगायै दिनै जोङो बांगालफोर होन, राजबंसिफोर होन, बाङालिफोर होन, सानथालिफोर होन, बिसोर जोंनि आखायाव दङ बा जोंनि जोब होननानै दिनै इउपिपिएलआबो होनो। दिनै मा होनना बुङो, बिपिएफआ होनो जोंनि जोब बांसिनानो। दा ओरै बिपिएफआ होनबाय, इउपिपिएलआ होनबाय, बिजेपिआबो होनबाय जोंनावनो बांसिन। अब्ला जों नुदोंखि जायनि कनस्टिटिउन्सियाव, जायनि समस्थियावहाय बांसिन जेनेबा आदिबासिफोर दङ, राजबंसिफोर दङ, बाङालिफोर दङ, बांगालफोर दं, बा मुस्लिमफोर दं, स' बिनि भटखौ बोरै बोनो हागोन? बाथ्राया बेसोना। दिनै नों दे जायफोर प्राइमारि लेभेलाव खामानि मावदों बिथांमोनहा दिनै बांसिन मिथियो। सेन्ट्रेल लेभेल, माबा लेभेलखौथ' बाद होदो, प्राइमारि लेभेलाव जोङो बै बिथांमोना मानो थाखाय बुथखौ दायो, बेयावनोथ' मिथियोना। बुथआ मोनसे समस्थिनि बा मोनसे माबायावहाय भट सेन्टारावहाय, पलिंआवहाय, मोनसे पलिं अफिसाव बा भट सेन्टारावहाय बिदिनो बाहाय मोनसे माबा थायो, लेफ्ट एन्ड राइट, बा लेफ्टजोंहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो
राइटजों कुइसन सेक्रेटारि दा बिथांमोनानो मिथिगोन बिथांमोना भटार्सखौ लानानै बिथांमोना सोर बबे पार्टिनि मानसिखौ थिक होनांगौ मानो आरो सोरखौबा गोनो गोथो दंबा बिथांमोनानो क्लियार खालामना हैखानांगौ जे नों बोरै मा आरो बिथांमोना बे बुथनि मानसिफ्रा बै भटार्सफोरजों रायलायनांगौ जे नों माब्रै मा नोङो दिनै बबे पार्टियाव दंमारो बेखौ बिथांमोना लानांगौ दा बेखौ लानानैनो सम सम बै बुथफोरखौ लानानैनो सम सम बिथांमोना माखासे हिसाब निकास जायो मानो गोरलैनो हाखायो सापज आंनि गामियाव आं मिथियो जेनेबा दिनै बिजेपिआ साबसे सापर्टार दङ एपिपिआव साबसे सापर्टार दङ बिपिआव साबसे सापर्टार इउपिपिएलआव साबसे दङ बेखौ आं मिथिगौ बा बै जायनोखि राजखान्थि दैदेनगिरि हान्जाफोरनिया जाय प्राइमारि लेभेलाव खामानि मावदों बिथांमोना मिथिगौ स' बेनिखायनो प्राइमारि लेभेलखौ मोजां आदर लानांगौ दैदेनगिरिफ्रा जायफोरनाखि जोंनि बिटिसिआव राजखान्थि खालामदों बिथांमोनहा प्राइमारि लेभेलखौ मोजां जोथोन ला बुथ लेभेलखौ मोजां जोथोन ला बिथांमोनखौ गावसिनि माने मोजाङै मावनो सुबिदा हो हायोबा बिसोरनो माखासे प्लेन पलिसिफोर दिहुननानै हर बिथांमोना माब्रैबा भटार्सफोरजों थांनानै रायलायहैगोन बे आरो दा नोङो बिपिएफनि बुथ कमिटियाबो कालेक्ट खालामगासिनो दङ इउपिपिएलआबो कालेक्ट खालामगासिनो दङ बिजेपिनाबो कालेक्ट खालामगासिनो दङ दाना गुबुन गुबुन राजखान्थि दलफ्रा खालामना खालामाखै कुइसना बे आरो ना दा इउनिक एग्जिट पला बेयाव मोनखाबायसो आं दहायनो होनाखै होनबा आं होनाय नङा बे इउनिक एग्जिट पलखौ नोंसोरनो होगोन होननानै माब्रै होगोन आं थाबाय दा देरहागोन सापज हमना लादो नों इउपिपिएल नों जेनेबा इउपिपिएल नोङो खुगाजों देरहागोन जायाना नोंनि समस्थियाव जायफोर मावदों गोबां प्राइमारि थानो हागौ 12था प्राइमारि थानो हागौ 13था प्राइमारि हमना लादो मोनसे प्राइमारियाव बिपिएफआ बांसिन दङ मोनसे प्राइमारियाव इउपिपिएलआ बांसिन दङ मोनसे प्राइमारियाव बिजेपिआ बांसिन दङ सापर्टारा नङा होमबा बिथांमोना बुथ लेभेलनि मानसिफ्रा बेखौ कालेक्ट खालामना मिथिबाय आरो दानाथ' ओरैबायदिबोथ' दा भटार्सफोर दंसै दा नोङो माने बुंनो हाया नोङो सानाव ओरै हराव ओरै जाग्राफोरबो गोबां भटारफोर दङ नङा होमबा माबा मोनसे मोननो थाखायसो दिनै गोबां भटार्सफ्रानो खामानि मावो नालाय बेनि थाखाय बिथाङा माबा मोनसे मोननो थाखाय बैयाव थांगोन आरो मोनोब्ला बियो थाथायगोन आरो मोनाबा थानायबो नङा बेबायदि मोनसे बाथ्रा दा सापज दाखालि मोनसे सिगां बिटिसिआवहाय बा बिटिसि हालामाव जाहैबाय अरुण'दयनि मोनसे माबा जाबाय जायफोर दंखानायब्लाबो थाखानायब्लाबो आरो गोदान सोस'नायब्लाबो बेवहाय गोबां खिलिमिलि जा बाथ्राफोर फैबाय गोबां मानसिफ्रा दिनै इउपिपिएलआव हरबाय गोबां मानसिफ्रा दिनै बिपिएफआव हरबाय आरो गोबां मानसिफ्रा दिनै बिजेपिआव हरबाय दा सोर लानानै होफैमारगोन नङा होमबा दानाथ' बै लांग्राफ्रा गनायना जुदि होफैनो हायाबाथ' ओरैनो गावनि मोनसे वार्कारखौ गाखोनाय जालायबायना आरो बे रिजाल्टआथ' नों मा दानि बिटिसि इलेक्सननि रिजाल्टनि सिगां एबा बिटिसि इलेक्सन जानायनि सिगां फैगोन नामा सेप्तेम्बरनि सिगां फैगोन नामा रिजाल्ट ओंखारगोन नामा कि नोंनि नामा माने अरुण'दयआव मोनबाय होननानै बेखौथ' बुंनो हाया दा गतिके आं होनाय जाहैबाय मा एग्जिट पला इउनिक मोनसे एग्जिट पला बेनो सिम्पल एग्जिट पलखौथ' बयबो होयो माने माबाखौ लानानै खिन्थु बे जाहैबाय आंनि इउनिक एग्जिट पल रिजाल्ट बियो जे खारन नोंथांमोना दाना होबाय नङा होमबा नोंथांमोना होबाय नोंथांमोना प्राइमारि लेभेलाव थायो जाय गामि ओनसोलाव थायो मिन्थिखायो हमना लादो आंनि गामि नोंनि गामि दा नों आंनि भिडिअखौ नायदो नोंनि गामियाव इउपिपिएलआ साबसे सापर्टार दं नों मोनखायो नङा होमबा गोरलैखा ओमफ्राय मा जाहैबाय मा बिपिएफआ साबसे दङ एपिपिआ साबसे दङ कंग्रेसआ साबसे दङ इजिपिआ साबसे दङ नों मिथिखायो भटार पार्टिया साबसे दङ नों बावनो मिथिखाबाय होमबा बे प्राइमारि लेभेलानो बुथ लेभेलनि मानसिफ्रानो दिनै लिरै लिरै हरखाजोब्बाय आरो बेखौनो लानानै मालाबा ब्लगाव डिसकासन खालामबाय नोंनिफ्राय मानो एसेल' मानो बिदि खम जाखो पास खालामना नायबाय भटआ माइनास जेननाय लामायाव फैखाबाय दा बे आरोखि ओंखायनो आं जे नोंथांमोननि गेजेराव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाखौ बेस खालामनानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जाय पलिटिकेल हान्जाया ग्रासरुट लेभेलखौ प्राइमारि लेभेलखौ मोजां जोथोन लागोन प्राइमारि लेभेलाव थानाय बुथ लेभेलखौ मोजां जोथोन लागोन बिथांमोनहानो देरहागोन मानोना बिथांमोना बै प्राइमारि लेभेलखौ बांसिन नोजोर होनांगौ बुथ लेभेलखौ बांसिन होनांगौ बिथांमोना माखासे प्लेन पलिसिफोरखौ हरनांगौ सर्सफोरखौ बिसोरनो हरनांगौ जाय सर्सफोरखौ लानानै बिथांमोना पाब्लिकफोरजों शेयार खालामनो हायो बा बिसोरजों माखासे आदान प्रदान खालामनो हायो दा गतिके बावहाय जायनो पलिटिकेल हान्जाफ्रा ग्रासरुट लेभेलाव प्राइमारि लेभेलाव बुथ लेभेलाव थानायफ्रा माने दिनै डिटेल मोनथिजोबखागौ कि सावथालफ्रा बेसेबां होगोन बिजेपिआव इउपिपिएलआव माबायाव गावनि पार्टियाव नङा होमबा
राभाफ्रा बेसेबां होगोन, राजबंसिफ्रा बेसेबां होगोन, बाङालिफ्रा बेसेबां होगोन, मुस्लिमफ्रा बेसेबां होगोन, बे गासैबो बाथ्राखौ जाय प्राइमारि लेभेलाव थानाय कर्मी खथाफोर बिसोर दिनै मिथिजोबो, डिटेलि मिथियो बाहाय। ओंखायनो बिथांमोनखौ मोजां जोथोन लानांगौ प्राइमारि लेभेल दैदेनगिरिफोरखौ, मोनफ्रोम राजखान्थि हान्जायानो, मिथिबायना? जाय राजखान्थि हान्जाया प्राइमारि लेभेलखौ मोजां जोथोन लानो हायाना, बे देरहानायबो नंखाया। माने प्राइमारिनि वार्कारफोरखौ गोसो मोजाङै मावनो सुबिदा होनांगौ, खाबु होनांगौ, बिसोरनो माबा मोनसे खालामनानै हरनांगौ, नांगौबा थखमाफोरबाबो बिसोरनो हर, बिथांमोनहा खामानि मावगोन, मोजां मावगोन, अब्लानो बबे पार्टि बे देरहायालाय देरहागोन। मानोना सोर बाहा दं, सोरजों दङ बेखौ गासिबो मिथिजोबो सोरो प्राइमारि लेभेल दैदेनगिरिफ्रा। ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि इउनिक एग्जिट पला बेनो, नोंथांमोनानो होखाबाय दा जे नोंसिनि एरियायाव, नोंनि गामियाव सासे पार्टि वार्कारफोर दङ बा सापर्टारबा बेसेबां, बिपिएफआव, इउपिपिएलआव, बिजेपिआव, इपिपिआव, बेनो। थेंक इउ।